लोगोफोर नैबे हिन्जावा बांगाल हौवाजोंहाय खारनानैहाय दा गुवाहाटियाव दंहैयो होनदोंना लोगोफोर थारमाने गावहा रुमावनो थायो ओमफ्राय हौवाया जाहैबाय मिस्ट्रि मावो हो मिस्ट्रि मावोनो थारमाने दा जोंनि बर'फोर बेयाव लोगो मोनहैदों आरो बेयाव गोबां खोथा खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो बुंदो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नैबे चेनेला गोदान लोगोफोर थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो नोंथांमोना नुखादों टाइटेल थाम्बनेलाव दिनैनि आपडेटआ मा जागोन नंगौ आङो बेनिनो बागै आपडेट लानानै फैलायबाय बर' हिन्जावा जे गुबुन हारिजों थांनो हादों गुबुन एबा गुबुन बांगाल भाषाजों जे खारस'नायदों मा न'खराव रावबो गैयामोन नामा न'खराव बादा होग्रा मानसि गैया नामा दा आं बिनि बागैनो भिडिअखौ लानानै फैदों नायलांबाय था जोंहा गोदानै खारलायबाय आरोना जोबोद गिथावना बेफोरो जोंनि बर' आइजोफोरनि थाखाय जोबोद लाजिनांथाव आरो जोबोद मुगैनांथाव नंगौ भिडिअखौ जोबजासिम नायलां आङो बिनिनो बागै गोबां बाथ्रा बुंगोन सानदों नोंथांमोना जायफोरा नायनो इन्ट्रेस्ट दङ भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोरा टाइम मोना भिडिअखौ स्किप खालामनानै थांबानो जाबाय आरोना दे आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै अब्ला नोंथांमोना नुखादों सासे हौवा गोनां आरो सासे गथ' गथाय गोनां आइजो हिन्जावा गुबुन बांगालजों गुवाहाटियावहाय खारस'नहैना दोङोनो आरोना दा बेखौ आंनो सासे ब्रादारा भिडिअखौ शेयार खालामहरदों दा नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामबानो जाबाय बे हिन्जावा बहानिमोन माबेनिमोन मानि थाखाय बेयो गावनि हौवाखौ गारनानै बे बांगालजों खारस'नहैखो ना सासे ब्रादारा ओरैबायदि जावदों बेखौ जावजाखागोन मिनि जाजाखागोन मानो होनबा जोंनि बर' हारिखौ गारनानै जोंनि मा होनो गथ' गथायखौ गारनानै बेयो गुबुन हारिजों बोरै थांनो हाखो न'खराव रावबो फेमिलि गैया नामा बेखौ बादा होग्रा बिमा बिफाया बहा खारखो बिमा बिफाया बहा थैखो नंगौ बियो माने सिख्ला नङा बियो हाबा जानाय अब्लाबो बेखौ ओरैबायदि बेफोरबायदि मानसिखौ जोङो ओरैबायदि साजा होनांगौ बायदि सानो गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना भिडिअनि जि बुंगोन आङो राइट खोथाखौनो बुंगोन आरोना दा ओरैबायदि बे बर' हिन्जावा जे हौवा थाखानानै गथ' थाखानानै जे बांगालजों खारदों न'खराव मोनजादों ना मोनलोङाखै हौवानि अननाय मोनगोन ना मोनाखै ना ओमफ्राय ससियेल मिडियायाव नुगोन ना नुवा गुबुन हारिया जि बर' सिख्लाफोरखौ लांनानै सोरखौबा किडनेप खालामनाय सोरखौबा बुथारनाय बैफोरखौ नुनानै गिगोन ना गिया आइजोफोरा एबा बर' सिख्लाफोरखौथ' बुंनोनो नांला सिख्लाफोरखौथ' लांनानै बुथारखायो ओमफ्राय बैफोरबायदि आइजोआबो गावनि फिसाफोरखौ मा सोलोंगोन गावनि उन्दै उन्दै गथ' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मा फोरोंगोन गावनि बिमा बिफा जालायनानै अलरेडि गथ' थाखानानै हौवा थाखानानै थांनो मा दरकार लाइफआव संसार जादों जाहाथे सासे हौवाजोंनो संसार जानाया मोजां गोबां अनलायनो रोंबा गोबां माबा मोनसे गावनि गोसोजों हौवाजों गोरोबनो रोंबा थाखा फैसानि लोगोआव जेबो नांलाय खमलाया जाया सोरबा गोरिब होननानै सोरबा धोनि होननानै रावखौबो मुगैनो नाङा मालाबा समाव गोरिबाबो थैना थांगोन आरो धोनियाबो थैना थांगोन रावनिबो गोसोआ रावनिबो जिउआ अन्थाइ बिखा लानानै जोनोम जाया बेनिखायनो नांलायनो खमलायनो दरकार गैया सोरबा गोरिब नों गोरिबजों जुलि जादों आंनि हौवाया थाखा फैसा गैया आंनो अननाय होनो हायाखै होननानै नोङो गुबुनजों खारनांगौ बियो मोजां नङा आदै मादैमोन एबा सिस्टार सेंग्रा सिख्लाफोर बेखौ साननानै ला आरोना नंगौ दा नोंथांमोना क्लिपखौ नायग्रोना ला आं बांद्राय बुङा आरोना आङो रावखौबो रायनो गोसो गैया रावखौबो बुंनो गोसो गैया आंनि भिडिअआ जाहैबाय जास्ट नोंथांमोनखौ एसे मटिभेसन टाइपनि होनाय नोंथांमोना मोजां मोनोबा मोनगोन आरो स' लोगोफोर नैबे हिन्जावा बांगाल हौवाजोंहाय खारनानैहाय दा गुवाहाटियाव दंहैयो होनदोंना लोगोफोर थारमाने गावहा रुमावनो थायो ओमफ्राय हौवाया जाहैबाय मिस्ट्रि मावो हो मिस्ट्रि मावोनो थारमाने दा जोंनि बर'फोर बेयाव लोगो मोनहैदों आरो बेयाव गोबां खोथा सोंदों ओमफ्राय लांगोन ना लाङा न' ओमफ्राय अबाय थायो बांगालालाय बबेखिनियाव मास खावा मा मावो मिस्ट्रि मिस्ट्रि मावनायाव लोगो मोनलायदो ओमफ्राय अबाय थायो नै खारना थाहैनानै सानैबो बाल हारसिं थागोन खम होलायबाय नोंसोरो खोमा खेबनाय हारसिं थादों ना माथो बिसास गैया नोंजों हारसिं गाहायाव थाया माथो नों हौवा गारना हौवा नङाबा थानो हाया नोङो
बांगालनिया गिदिर गोलाव नालाय बर'फोरनिया हाजिरा मावना फैनानै जानो हाया नालाय बांगाला मोसौ बेदर जायो नालाय जानो हाग्रा हाया इखो रायै नाय ओमफ्राय दहाय जों फोजाफैबाय मदरामजों आंजों ओमफ्राय मानोथो नों सिखारदिया बालथर मोनाखै माथो रानलांजोब्बायसो गासिबो मोखां गन्थं लिपस्टिक फुनबावलायदोसो लाजिया नोङो लिपस्टिक फुननो लोदो हिनजाव सानैनि हौवाया थोआ नोंना माला साब्रै साबा नांगौ दा नुखाबाय नोंथांमोना भिडिअखौ बेखिनिसै भिडिअआ जायफोरा माबा मोनसे कमेन्ट खालामनो गोसो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय बैफोरबायदि हिन्जाव माहारिखौ जोंहा मा बुङो ना बैफोरबायदि नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आं रावखौबो जेबो बुङा सोरनिबा पार्सनेल लाइफ खोथा थायो जानांगौ बिनि हौवाया आंखौ गाज्रि मोनगोन आरो बे मादैया आंखौ गाज्रि मोनगोन माबा मोनसे बुङोबा दा आं बेनिखायनो रिकुवेस्ट खालामदो नोंथांमोनानो कमेन्ट खालाम नोंथांमोननि कमेन्टखौ आं नायनानै रिप्लाय होनो नाजागोन आरो नैबे चेनेला गोदान जायफोरा चेनेलाव गोदान फैदों गासैबो गोदानानो जाखागोन गोदान चेनेल नालाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मा बुङो नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन आरोना आं दा बुंनांगौ जेबो खोथा गैला नोंथांमोना नुखाबाय दा आंनि बुंनाया बेनो भिडिअनि गेजेरजों एसे मटिभेसना बेनो जाहैबाय माने मोजां नङा दे सिस्टारमोन मादैमोन गुबुन हारिजों थांनानै बुथार जाजानाय सोरबा रेप खालामजाजानाय जोबोद गाज्रि ना ससियेल मिडियायाव जों नुखाबाय थादो नै दाख्लैबावसो मिसिं सेंग्रा नामा जोंनि बर' सिख्लाखौ बुथारदोंनो बुथारनाय सन्देह खालामदों नंगौ बे बुथारखादोंनो बे सिख्लाया बेखौ मोजां मोननानै दा गोदै गोदै मोजां मोनफ्लानानै गुवाहाटि नामाव रुमाव लांनानै बियो बिदिनो दौलें आलायनानै बुथारदोंनो आरोना हमजाबायबो पुलिसनि आखाइजों खाजाबायबो बे मानसिया दा बेखौ नुनानै जोंनि आइजोफोरा माने गिनाय गैया जादो गावनि फेमिलिखौ नागारनानै गावनि हौवाखौ गथ' गथायखौ नागारनानै जोंनि आइजोफोरा मानो थांनो हमबावदो आरोना एसे गिनो सोलोंदो मादैमोन बिदिया जानाय नङा जोंनि साननाय आरो नोंसोरनि साननाय गोबां फाराग दङ नंगौ नोंथांमोना माबा मोनसे साननानै थाङो जानो हागौ हौवा हिन्जावनि गेजेरावबो खायफा नांलाय खमलाय थायो दा बेखौ साननानै जे साननो नाङा न'खराव थाखा फैसा गैया न'खराव नांलाय खमलाय जायो साननो नाङा मादैमोन गोसोखौ हमथानानै थाबानो जाबाय जायजों जुलि जादों मोजां थाबानो जाबाय गासिबो अन्थाइ बिखा लानानै जिउखौ लानानै फैया सानसेबाबो थैखानांगोन जानो गैयिनि लोगोआव गोनांनि लोगोआव जेबो बाथ्रा गैया दा बेनोसै आरोना बुंद्रायबाबो दा बहानि गोरों फैदों होनलायनानै बुंजानोबो हागौ बेनिखायनो आं बाराद्राय बाथ्रा बुंला आरोना नोंथांमोनानो कमेन्ट खालामना बुंहरखादो आं भिडिअनि गेजेरजों बुंहरखाबाय दा बेखौ सासे ब्रादारा राहरदों माने भिडिअ खालामनानै रायदों आरोना नोंहा सासे हौवाया थोआखै नामा मुस्लिमजों फैनो माबानो राइट खोथाखौनो बुंदों ब्रादारा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों जोबोद राइट खोथाखौनो बुंदों माने गथ' थानानैबो हौवा थानानैबो लाजियाखै नामा बियो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरोना मोजाङानो गुड बेफोरबायदि ना दे नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बांद्राय जाबाय ओमफ्राय भिडिअखौ गोलाव जाबा नोंथांमोनाबो बरिं मोनो नालाय बेनिखायनो फोजोबनाय जाबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय ना